माखासे खुलुमबाय बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै बुंनायनि सिगां आङो बाथ्राखौ बुंग्रोनो सानदों। आङो 1987निफ्राय दिनैसिम जोंनि बर'नि जि आफादफोर बिजों नांजाबनानै दिनैसिम आङो मावगासिनो दङ। दा आं इसेबां गोरोंबो नङा, इसेबां गियानिबो नङा, थेवब्लाबो बिनि गेजेराव आङो गासैबो बिएसि बिटिसि बिटिआर बे गोरोबथानि गासैबोखौ नुबोनानै दा नैबे बिटिआर जोबथारनाय बिटिआर थामथि गोरोबथा बर'नि बेयाव आं जि मोन्दांथि आं बिनि सोमोन्दै फंनैसो बेखेवनो बेखौनो सानबाय। जे दासान्दि जोङो फेसबुकआव नुगासिनो दं माखासे बर'नि सानसुमै बिथांमोनहा माने बिटिआर जेबो गैया होनदों। बे बाथ्रायाव आं सासे बर'नि सासे वार्कार हिसाबै मावथि हिसाबै बिराद दुखु मोनो। बिटिआर मानो गैया जाखो, नोंनि मानो गैया जाखो, बेथ' एकदम गोमोथाव बाथ्रा जाहैबाय। मा हिसाबै बे जाय राजखान्थिगिरि बिथांमोननि सुरनियाव थानानै बिथांमोन सानसुमैमोना बे बाथ्राखौ बुंखो एकदम बिराद सोमोनांथाव। बे बाथ्राजों जोंनि बर' गासैबो रायजो राजाया एखेबारे बिराद गोनो गोथोआव दङ। आंनि नुनायावथ' जोबोद दङ मोजां बिटिआरआव मोजां दङ। मानो गैया जाखो? बिटिसिआ मोजां मोनसे आगान जोंनि थाखाय। दा बिटिसिनि साबसिन जोङो मोननो थांनायाव गोबां मोननो थांनायाव अबहाय जेबो गैया नोंखो आं बेखौसो सोमोनांदों। दे बिटिसिआव जा गैया जों बेखौबो मिथिलायखागौ। बिटिसिआव मा हरगोन जायनि थाखाय जोंनि बड'लेण्डखौ बुनो गोनां जादों। नङाबाथ' जों बिटिसिआव दंखाजोबोमोन बा बड'लेण्डखौ बियामोन ना, दरखारा गैथ'वामोन। दा बिटिआरआव जों ओरैबायदि जिनिस नुदों, मोनसे जिनिस आंनि नोजोराव माने दाजाब दानख' इनक्लुसिभ एक्सक्लुसिभ बे मोजां मोनसे आगान बियो बिटिआरनि। माने माखासे मानसिया बिटिसिनिफ्राय ओंखारनो नागिरदों थांथों, आरो माखासे मानसिया बिटिआर हाबफैनो नागिरदों फैथों। थांहोनांगौ फैहोनांगौ। जों बयबो मिथिखागौ जे भारतआव 2026आव रिजेनेरेशन जागोन एमपिनि। बेयाव जोङो जुदि बै गोहोफोर आरो नैबे सनितपुरखौ जुदि जोङो नैबे दानि बिटिआरआव सोसननो हायोब्ला निश्चय जोङो सानै एमपि मोनगोन बर'निफ्राय। आरो जोंनि बिटिसिआव जाय गुबुन हारिफ्रा जोंजों बै सिमाफोराव सिथाबना मोनगोन हाजार लाख बुंबाबो गोरोन्थि जाया। बिसोरो खोब दुखु मोननानै जोंनि बिटिसिआव लाफानानै दुखु मोननानै थांनो नागिरदों आसामाव। थांथों जों बेखौ हरहोनांगोन। आरो बे लेबोर बिटिसिनि सिमायाव माखासे बर' गामिबो थाबोनाय जादों। जों बेखौ सोसननो हागोन, मानो हाया जानो? दा बिटिसि एकर्ड मथे आसाम सरकार, बिटिसि गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल सरकार बड'लेण्ड दिमान्ड आफाद गौथुमफोर बेजों मोनथामजों ज' कमिटि जानानै सोरखौ दानख'नांगौ सोरखौ दाजाबनांगौ बे फैगोन ना। होमबा जोंनि बर' हारिया गिदिर जागोन बेखौ बिदि खालामनो हायोब्ला। बे एक्सक्लुसिभ इनक्लुसिभआ बिराद मोजां जिनिस। माखासे मानसिया बुंदों माने दानख'जागोनल' दाजाब जानाय नङा, बेथ' एकदम गोमोथाव बाथ्रा। दानख'जानो हागौ, दाजाबा बेखौ सोर सोलिगोन बे मोनथाम आफादाव? दाजाब जायोबासो दानख'जागोन, दानख'जायोबासो दाजाब जागोन। नांगौबा दानख'जानाय नङा, दाजाब जानाया जाबावगोनसो आंनि मोन्दांथियाव आरो बे। आरो बेल' नङा, दाख्लै बावैसो जोंना मनालिसा दैमारि बिथाङा बुंदों एजुकेसननि सोमोन्दै। एजुकेसनाथ' जों एजुकेसनेल इनस्टिटिउसन बिराद मोनबोबाय जोङो, गोबां इउनिभारसिटि कलेज बायदिसिना मोनबाय। होमबा बेफोर इनस्टिटिउसनाव जों बेसेबां खामानि मोनगोन जोंनि बर' गथ'खौ जोंनि बिटिसि हालामनि बर' गथ'आनो जा गुबुनानो जा गोबां खामानि मोनगोन हाजार आरो बिसोरनि सेरावनो गोबां बिजनेस जागोन। होमबा बोरै गाज्रि जाखो बियो? बोरै गाज्रि जाखो? जों बड'लेण्ड बुंनाय जाहोनानो जाबाय मा जोङो सोलोंथायाव बिराद दावगानांगौ। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 95 मोनसे माबा पइन्ट सोदोंमोन बड'लेण्डखौ जोंनो मानो नांगौ होननानै। दा जों बेखौ मोननो थांगासिनो दं। बेहाय बोरै जेबो गैया होनखो? इडुकेसनावनो जोंनि दावगानायनि जों गोरों गोरा जायोबानोथ' जों दावगाबाय ना, आरो माथो नांबायो बे। आरो मोनसे खोथा, आउट अफ बिटिसिनि बर'फोरा बर' कसारि वेलफेयार मोनबाय। जेराव बिटिसिआव बेखौ मोननो हायाखैमोन, गहपुर बेखौ मोननो हाबाय।
जों बेखौ दाजाबनो हासिगोन जोंनो मावग्राया नांगौ जाय मावनो हागोन जों बिथांमोनखौ फोथायबानो जायो बे आरो जाय जेबो गैया होनदों आंथ' बुंगोन दिनै मिथिजायाव जाय जेबो गैया होनदों बे 7 जन सिनिसा सागानगिरिखौ एखेबारे नोगोद माने जाम्बा खालामनानै उखन होनाय जाबाय आरो जेबो गैथार मालाब्ला एफा गिदिर हादोर भारत हादरनि प्राइम मिनिस्टार एखेबारे गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथां आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना फैनानै जे थांनाय 7 फेब्रुवारि खालि बाहाय बङाइगावआव बोरै बोरै जोङो गाजा गोमजायै बरायबाय बिथांमोना जाम्बामोन नामा जे 2 थारिखआव बिटिआर जे 2 थारिखआव जे बराय जाफैगोन बिथांमोना गोख्रै जाम्बाथारमोन नामा बेथ' आसरित खोथा जाहैबाय बिटिआरआव जाय बिथांमोनहा जेबो गैया होनदों बे बिराद आसरित गोमोथावखा दा आं खावलायदों बिथांमोना नाथाय बिटिआरआव मुखा होसिखा गोबां मोनसेयावबो जुदि जेबो गैया होनोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा बाथ्रा जानो हागौ आरो जाय बिथांमोनहा बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोनहा गावखौ दांनायसै जे बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथांमोनहा गावखौनो बेसेबां बावसिननो हादोंमोन बिहोना होनो हादोंमोन गावखौनो दांनायसै आं बुङो बेनोथ' आं एसे आगोलाव बुंखाबाय दहाय दाजाबनाय जायाब्ला दानख'नायबो जाया बे आसाम गभर्नमेन्ट आरो नैबे जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट आरो आफादफोर बे मोनथामजों मोनसे कमिटि थागोन ना बे कमिटियाव जुदि दानख'नानै जायो दाजाबनाय गैया बेखौ सहि होगोन नामा सोरबा सिगनेसार होगोन नामा एकदम बे जाया नांगौबा जों दा जि रोखोम महर नुदोंना जाय मानसिया हाइकर्टआव होदों माने बिटिआर थाया होननानै जायफोरा बिथांमोनहा दानि नैबे बिटिआर सुक्तिखौ बिटिआर गोरोबथानि भिडिअ'फोर बेखौ नुनानै जोंखौ दानख'नो मोना होनग्रासो जाबाय होनबा जों दाजाबो जाहाबोमोन बहा दानख'नो बेथ' एकदम राजनिथि दायल'खा बे माने आं बोरै रायजो थगाय थसि खालामनानै बुंफ्ला बुंफ्लि खालामनानै आं बोरैहाय देरहाबावगोन बिनि अंकुसारा जेबो नङा होननानै आं सानो नंगौ बे खोथाया एकदम सैथोथार जों एफा गोबावनिफ्राय माने जोङो बर' मिडियानि थाखाय बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरिजों दाबिबाय थाबोदों एबसु आरो साहित्य सभा जयै लोगो नांनानै नाथाय खोथाया नंथारगौ जे 3 मन्थ्रि जों लोगोसे गासै भारत थासेयावबो एखेबारे रुलिं गभर्नमेन्ट हिसाबैबो बेखौ लाबोनो हाया बिराद जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि थाखाय माने खोब लाजिनांथाव जादों आरो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जादों दा बेहायनो आं बुंखादों जे सोलोंथाइया दावखोनायनि मोनसे हारिनि मोनसे गिदिर हाथियार आइजें बे सोलोंथाइया जुदि जों मजबुत जायाब्ला जोङो माब्लाबाबो हारि हिसाबै दावगालांनो हाखाया दा बेवहाय लासिंसिङाव जामारदों बेथ' 12 जन एमएलए थांनानै मन्थ्रि साथाम थांनानै बे आलादा बिथोनगिरिखौ लाबोनो हायाखैमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों लाबोनांबाय आं बेखौ दुखु मोनदों बेखौ बिटिआर सुक्तिनि थाखाय लाबोनांगौ बाथ्रायानो गैयामोन आंनिबा लाबोनो हानांगौमोन आरो बेराफारसे जोंनि क'क्राझाराव आर्ट कलेज दंबायो बेखौबो सुक्तियाव लाबोनांगौ बाथ्राया गैया आंनि मोनदांनायाव बेखौबो जिहेतु रुलिं गभर्नमेन्ट गावसोर दंखायो बेखौबो एकदम गभर्नमेन्ट खालामनो हाथारनांगौमोन आरो जोंनि बिटि हालामाव हाजार भेन्सार स्कुल दङ एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल बेखौबो माने सुक्तियाव लाबोनांगौ बाथ्रा गैयामोन आंनिबा गावसोरनो हागौमोन नाथाय मानो हायाखै मा बेबस्था दं बिराद गोमोथाव बाथ्रा आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि बे लाजिनांथाव मोनसे राजनितिक दैदेननाय आं सानो लाजिनांथाव राजनितिक दैदेननाय होननानै सानो आच्चा मानगोनां डक्टर निरज बसुमतारी बिथाङा जोंनि बर' साहित्य सभानि मानहोनो गोनां लेङाइ आफादगिरि दा आङो बर' साहित्य सभाजों आगोलनिफ्रायनो लोब्बा दं हिसाबै आं दासिमबो जिल्ला आफादाव दङ दा बिथाङाबो सम सम जोंजों नुजाफैयो माने मेल मिटिंफ्राव दा जोङो मोनफ्रोमबो बर' थुनलाइ आफादनि प्रग्रामफ्राव बिथाङा सासे बर' थुनलाइ आफादनि सासे गागि लिरगिरि आरो सानसुमै हिसाबैखाय जोङो बिथांखौ मोनफ्रोमबो हाबाफारियाव लिंहरो आरो बिथांनि मोजां गोदै बिबुंथिखौ जों खोनासङो जों बिथांखौ खोब मानियो आरो नाथाय बे दिनैनि समाव बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै
बिथाङा बाथ्राखौ बुंबाय बे बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै जा बुंनानै गोजोननायखौ फोरमायबाय नाथाय बिथाङा मानो बे बाथ्राखौ बुंदों आं हमदांनो हाया आंनि मोनदांनायाव बिथाङा सासे बर' थुनलाइ आफादनि नङा आफादगिरि हिसाबै जिहेतु बिथाङा आफादनि सासे माने गिदिर बिबान दङ बे हिसाबै बिटिआर गोरोबथाया मोजाङै जा गाज्रियानो जा बेखौ बारा बुङैयानो बेबायदि बुङैयानो फोरमायैयानो मोजां होननानै आं सानो बिथाङा मा हिसाबै बिदि बुंखो आं बेखौ बुंनो हाला जायखिया बुङाबा मोजांमोन आरो आं बेखौ सानदों बिथां डक्टर दिनेश बसुमतारिया हयथ' मोजाङै फरायाखै हयथ' फरायदोंबाबो मोजां सानस्लाबनो हायाखै जानो हागौ आं नुनायावथ' सुक्तियाव लिरनाय दंखायो जे प्रिन्सिपाल सेक्रेटारि खम नङा होननानै बुंखायो माने बिदिनो फ्राय समान होनब्ला आगोलाव सेक्रेटारि समानमोन चिफ सेक्रेटारिया दा दावखोनायाव बेथ' नों गोजोनथाव बाथ्राखा बेहाय बोरैहाय माने बिसिम होननानै बिथाङा बुजिखो बेखौनो बोरै बुजिबावनांगौ नालाय दा नुनायाव सुक्ति मथे मोननै जिनिसाबोथ' बिराद मोजां जादों मोनसेया जाहैबाय मा डिसि आरो एसपिआ आसाम गभर्नमेन्टनि सिङावमोन सेक्रेटारिनि सिङावमोन आसाम गभर्नमेन्टनि दा नैबे बिटिसिनि जाय सिइअ बिथांनि आन्दाराव थानोसै आरो सिइअआबो बिटिसिनि आन्दाराव थानोसै ना बे बेनो माने गाहाय थाखो अनेक गिदिर थायोदि जोङो बिटिसिनि गभर्नमेन्टआ बिटिसिनि पार्टिया इयुनाव डिसि आरो एसपिखौ एसेब्लाबो जे आखाइ मुथियाव लानो हासिगोन बिदि बिराद गोजोनथाव बाथ्रा ना गोजोनथाव बाथ्रा बियो खमायाखै आंनिब्ला माने मोजाङानो जादों बेथ' बिराद साननो लुबैनाय जाहैबाय साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जों मिथिनायाव जों बेखौ मिथियोना एफा एनै गुदिनिफ्रायनो जों मिथिनायाव माब्लाबाबो बे माखासे मानसिखौ जाय मानसिया बिटिआरआव सागानगिरि बिथांमोनखौ प्रमद बर'आ माब्लाबाबो बदलाय लाखिनानै बा जर जबरदस्ति सागान होनांगौ ओरैबायदि जासिनानै होआखै जों मिथिनायाव होनब्ला मानो बिथांमोना दिनैनि दिनाव प्रमद बर'खौ दायहोखो गोविन्द बसुमतारिखौ दायहोखो बेथ' एकदम बिराद सोमोनांथाव बाथ्रा जाहैबाय सिङाव मा दं जोंथ' बेखौ मोनदांला नाथाय दायाथ' बयनिबो समान दाया जादोंबाबो बे सातजननि जायाखैबाबो बे सातजननि प्रमदजों गोविन्दखौनो दाय होयोब्ला जों बेखौ गनायना लानो हाया मानो होनोब्ला जों मिथिथारगौ रावखौबो राव नारसिनलायाखै जों मिथिथारगौ नोंगौ जोंबो सावरायदों सम जोंखौ लिंदों सावरायदों ओरैबायदि जासिगोन होननानै आरो माखासे मानसिया बेबायदि बुंथारदोंबाबोथ' एकदम गोरोन्थि जाहैबाय बिराद गोरोन्थि आरो आं दहायनो बुंखादों बिटिसिआ मोजां मोनसे आगान बेवहाय बिटिसिआव जोंहा 70 बोसोराव मा अभाब दं मा मोननांगौ दं मा सोदेरबा मोजां जागोन जोंहा बेखौ बयबोआनो मिथिखागौ बे हिसाबै बोरैबा जायगाथ' रायलायनांगौ खोथा गैया मा नांगौ बेखौ सोदेरनांगौ वेदाव जे जोंना टारगेटआ बड'लेण्डमोन जों बेखौ दिनैसिम मोनफुंनो हाथ'वाखिसै आं बुंदों हाथ'वाखैसो खिन्थु मोनगोनथ' माब्लाबा मोनगोन हाथ'वाखिसै जों बोथोर आरो आबहावाखौ नायनानै जोंनि राजनैतिक आबहावा आसामनि आरो भारतनि आबहावाखौ नायनानै जों बेखौनो गनायथ'नो बाध्य जादों गनायथ'नोसो बाध्य जादों वेदाव बिटिसिनिफ्राय बड'लेण्ड मोननो हायोमोन नाथाय मोनथ'वाखिसै माइबाथ' जों मोनसे मोनबाय बिटिसिनि गेजेरावथ' जों माब्लाबा मोनसे मोनबाय जायनि थाखाय दिनै बिटिसि हालामनि बिराद गुबुनारि रायजोफोरा सिरि थानांगौ बायदि जादों बा बिसोरो माने जों होथेसेयावबो जों एमपि फाथायसेयावबो बिसोर माइबा मोनबोयो होनबाथ' माने बिसोरखौ होथेयाब्ला गैला मोनसे बिदि मोनसे गुबुनारिफोरा भाब फैदों दा बिसोरनि बेलायाव होननानै जोङो आगानसे मिला मिसा बिदा फंबाय अनलायनानै गोरोबलायनानै थाङाबा राहा गैला होननाय बेबायदि जों नुहरनो मोनदों दा ओरैनो नंखायै माने बर' रायजो राजाफोरनो रायलायाखै होननाया बे मिसा माने जोंबो बुंबाय थायो जोंजों रायलायगोन मा जागोन मा जाया आरो आं एसे सिगां बुंखादों बे बिटिसिआ जिहेतु मोजां आगानखा मा नांगौ बेखौ सासे मानसिया लाबोबाबो जोंहा रायलायाबालानो जोंहा बेखौ बुंनांगौआनो गैया नंथारगौ बेथ' एकदम खोथा नंथारगौ सैथोथार जों नुनायाव मोनदांनायाव एखेबारे माने बे रुलिं पार्टिनि थाखायनो बिटिसि रुलिं पार्टिनि थाखायनो माने
बे अब'आ जादों जों एकदम नुखाथारनाय जों बुंबाय बायोमोन बे गाहाय थाखोनि लेभेलनि वार्कारफोरखौ बिपिएफनि मानसिफोरखौ असैथ' नङाब्ला गैया जे जिहेथु बिटिसिआव गोबां हारि माहारि दङ बिथांमोनखौबो समायलांफानांगोन जेरखम आसामाव जोंखौ समायलांफायो जों बड'लेण्ड बिदों जोंनि बिटिसिआवबो बिसोरखौ समायलांफायाबा खाबुखौ होआबा बिसोरबो खुद्रिगोन बुंबाय थादोंमोन जोङो आरो जाय गुबुनारि गामि दङ बिथांमोनहा बियाबाबो जासिनाबाबो खामानि होनानै बिथांमोननो मावहोनांगोन आं बिदि बुङोमोन आरो मा नाथाय बहा बिदिखौनो मावा दा बे रोखोम मोनजायै मोनलोङै खुद्रिनाय आरो गावसोरखौ खाथेर खालामनो खुद्रिनाय बिनि थाखायनो बे अब'आ गोख्रोंसिन जादों जों बेखौ मोनलोंगासिनो दं हिरा सरलियाया नैबे कुमार सरलियाया बिपिएफनि हेंथायैनो एकदम आवाज दैखांबाय थायोमोन बयबो बेखौ मिथिगौ अल इण्डिया आसाम बयबो बेखौ मिथिगौ होनब्ला एबसुनि एजेन्टआथ' नङा सोरनिबा एजेन्टआथ' नङा बिपिएफनि जायगायावसो माने बे अब'आ जादों बेखौ जोङो एखेबारे मोनदांनाय नुखानाय बे समानै जुदि लांफानांगोनब्ला नोंगौ खोथाया बिथांमोनहा जुदि गोजोनोमोनब्ला मोनफ्रोमबो साख्रि बाख्रि खाय खामानियाव बिथांमोनहा मोनजाफायोमोनब्ला मोजां मोनोमोनब्ला निस्सय बिथांमोनहा बड'लेण्ड बिनियाव हेंथा होनाय नङामोन आरो जोङो गोरलैयैनो हयथ' माबा मोनसे आरो साबसिनबाव बिटिआर साबसिनबाव हयथ' मोननो हागौ इउटिफोर इउनियन टेरिटरि बा बड'लेण्डफोर मोननो हागौ दे आच्चा जोंनाव नंगौ खोथाया जोङो माने साथाम मन्थ्रिजों मा होनो 12 जन गासै जिनिसा एमएलए दङ दा बिथांमोनहा एमएलएआव थानानै नारखोफायोमोनब्ला आन्दलनखौ दिल्लीयाव दिसपुराव प्रेसार होयोमोनब्ला बड'लेण्डआव मान जायामोन निस्सय जायोमोन गोदो जेरखम आगोलनि समफोराव एबसुनिफ्राय जोङो माने 10 जन 11 जन 9 जन गाहाम देरहाजोबदों नङा होमबा ज'यै जोङो माने माबायाव दिसपुराव बिथांमोनाबो प्रेसार होदों दिल्लीयावबो प्रेसार मोनदों दिल्लीयाव जों खेबहोनो हादों ओंखायनो जों बिटिसि मोनदों आं दहायनो बुंखाबाय बिटिसिआ मोजां आगान आरो बेनिफ्राय जों साबसिन मोनगोन जों बेखौ नाजालायैयानो बिराद दुखुनि बाथ्रा जाहैदों नाजालायनांगौमोन नाजायोबा हयथ' जों साबसिन मोनगौमोन दा बोरै बड'लेण्ड होनग्राबो दङ बोरै बड'लेण्ड बिएससि मोननायाव बोरै बड'लेण्ड मानो होनाखै बिटिसि मोननायाव बोरै बड'लेण्ड मानो होनाखै आरो खायफा बुङो जोङो बे इडुकेसनेल इन्सटिटिउसननि थाखाय बड'लेण्ड दियाखैना बिदि होनो हारे बिदि बाथ्रा जाला बड'फाया 95 पइन्ट्स होनानै बे इडुकेसनेल इन्सटिटिउसनखौ रासिन स्ट्रेस होदों बेनि थाखाय बड'लेण्ड बिदों होनबा इन्सटिटिउसनखौ मानो नाङादों नांथारगौ बड'लेण्ड मोननानै बेफोर गैयाब्ला मा बड'लेण्ड जागोन बियो मा बड'लेण्ड जागोन बियो दा जोंना लाखि बिरादनो माने जि जोंना अभाब दङ मोननांगौ दङ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों मोननो हादों बेखौ बयबो साननांगोन एकदम जों मोननो हाथारदों जों बेखौ मोजाङै जों मावफुंनो हायोब्लानो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायोब्लानो जोङो लासै जोङो दावगालांनो हागोन नो डाउट मालाय जौगानाय हारिजों जोङो खिबु खारफानो हाया माने होसो खालामनो हाया बिसोर आगोलाव होखाबाय आगोलावनो बिराद जौगाखाबाय थेवब्लाबो उनाव मोनदोंब्लाबो जोङो दा जोङो खाबुखौ मोनबाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो माने खाबुखौ मोननो हाबाय जोङो दा मावफुंनांसिगौ बे गोरोबथाखौ गोरोबथाखौ मावफुंनायानो आं सानो आंनि मेलेमाबोनो जोङो मोनसे समाव बारा गोबाव नङा जोङो आलादा रायजोखौ जोङो मोनफुंहैनो हागोन होननानै आंनाव एकदम 100% माने फोथायनाय दं आरो आं सानो बे बड'लेण्ड फिस गोरोबथा बिटिआर बे जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे लाखि होननानै आं सानो मानो होनोब्ला जुदि 27 जानुवारि खालि माने बर' गोरोबथाया जायामोनब्ला बे गोरोबथाया जायामोनब्ला दानि जे कर'नानि जे एखेबारे बोथोर जों सेस जायोमोन आरो बे बड'लेण्ड जे आन्दलन सोमावसारनाय बेबो जोबस्रांबायमोन ओरैबायदि लाखि जोङो बे गोरोबथाया दा जों जा मोनदों बेखौनो जों मोननाय नङामोन माब्लानि जों सोमावसारफिननांगौ एखेबारे जों बुंस' हाया बिराद आं गावखौनो गाव खोब लाखि बादि मोनो आरो मोनसे खोथा जे खायफा मानसिया बुङो माने आसाम सुक्तिया दिनैसिम 37 बोसोर 37 बोसोर जालांबाय मावफुंजायाखै जोंनि बिटिआरनि
दा गोरोबथायाव जा सुखि जादों माबा जादों देखा दङ बेबायदिनो मावफुंजानाय नङा बिदि फोथायो नाथाय एकदम बेखौ आं मानिनो हाया मानो होनोब्ला बे आसाम सुखिनि मोननै गोथौआ बिराद क्रिटिकेल बहुत क्रिटिकेल मोनसे जाहैबाय मा बुहुमा गथ' आरो मोनसे जाहैबाय मा असमियानि कला संस्कृति माने राव हारिमुखौ रैखाथि होनाय बे माने मा होनो बुहुमा गथ' मोनसेया गोरलै नङा 2071 नि उनाव जायगायाव फैनाय 1971 निफ्राय बे बुहुमा गथ' आरो बे हाबफैबाय थायो जोंनि अफिसारफ्रानो माने बिसोरनो आगोलाव थानायनि सार्टिफिकेट दिहुननानै बिसोरो थागिबि जानानै थाबाय होमब्ला बे एथ' बुरजा मानसियाखौनो लाख लाखखौ होखारनांगौआ गोरलै बाथ्रा नङा मावनांगौ थानाय खोथा दङ बेखौ बयबो मावफुङो एथ' गोरलै नङा बियो ओंखायनो जाफुङाखै आरो मोनसेया जाहैबाय मा असमिया राव हारिमु रैखाथि असमिया होनबा सोर बाथ्रायाबो बिराद गिदिर सोंलु दङ असमिया मोनसे रावबो गिदिर गैया असमिया जाथि गठन प्रक्रियासो राजबंशीजों आहमजों आरो बे बामन कलिताजों बिसोरजों मोनथामजों ज' जानानै असमिया दानाय आरो माखासे बाहाय हाबदेरबाय जोंनि बर'आवनो असमिया जाहैदों राभा जाहैदों बायदिसिना देउरि आरो थाया माबा मा होनो सोमाव थिया गासिबो असमिया जाहैनाय बिदिनोसो असमिया जादोंना दा असमियानि राव हारिमु रैखाथि होनबा सोरनिखौ खालामनो रैखाथि ओंखायनो सेन्सना सोंनो गोनां जादों असमिया राव हारिमुखौ रैखा खालामनोब्ला असमिया सोर होनना सोंनो जादों मोननैबो क्रिटिकेल जायनि थाखाय बे मावफुंजायाखै नाथाय बिटिआर सुखिया बिदि क्रिटिकेल नङा एखेबो मोनसेबो क्रिटिकेल गैया जाय ओंखारलांनो नागिरदों ओंखारलांदो जाय हाबनो नागिरदों हाबफैदो मावलायबानो जायो बे मावफुंग्रा थायोबानो जायो मावनो हाग्रा मानसि थायोबानो जायो जोंहा 10 बोसोरनि गेजेरावनो बे बिटिआरनि जा मोनफ्रोमबो दफा मावफुंजागोन होननानै आं फोथायनाय दं बेनिखायनो बे बिटिआर दफाखौ मावफुंनो हाग्रा हाथावथाव मानसिखौ जोङो बयनो सालायहोनाया जोबोद गोनां होननानै आं सानो मोनसे खोथाखौ आं सोंदेरफानो नागिरदों बिटिआराव जेबो गैया होनदों खिन्थु बिटिआर सुक्तिजों मा होनो मोनबा डिपार्टमेन्टआ दिनै बारायदों आरो बिटिआर सुक्तिजों एनआइटि फैदों मेडिकेल कलेज फैदों गोबां अनुष्ठानफोर फैदों दा बिटिआर सुक्ति गैया होनग्रा मानसिफ्रा गाबोन बे डिपार्टमेन्ट बारायनाय बर' गामि हाबदेरफानाय प्रिन्सिपाल मा होनो सर्ट अफिसारफोरनि गोहो बारायनाय बेनिफ्राय मा होनो समस्ति बारायनायखौ नाङा होननो हागोन ना हाया बिथांमोन नोंथाङा मा बुंगोन बेखौथ' नाङाथ' बहा होनो हानो बेथ' असम्भब माने बिटिआराव जा दफा दङ बे गोरोबथायाव बेखौ एक्सुवेलि जाय दिनै बेबायदि डायलग मारिदों दुगा बहा नाङा होनो मोनबा डिपार्टमेन्टखौ दाजाबगोन आरो दाजाबबाखौ मानिखानांगोन नाथाय मानो जे दिनै बिदि बुंदों मोनसे साननो लुबैनाय बाथ्रा जाहैबाय बे गावसिनि सार्थ जाहैबाय आं बेखौनो बुजिनानै लायो